खुलुमबाय दैमारि बड' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना मिजिंथियो। फैदो दानिया खौरांफोरखौ खोनासंदिनि। एएसपि सुभालक्ष्मी दुत्ताखौ पुलिस बिफाना हमनो हाबाय। सानब्रैसो गोलाव सान खारखोमाना थानायनि उनाव गावखौनो पुलिस बिफाननो गथायो एएसपि सुभालक्ष्मीया। मख'नो गोनांदि बिथां एएसपि सुभालक्ष्मीया थांनाय साननैसो सिगां गावनि नखराव खामानि मावग्रा अनिमा प्रजायनि देहायाव फानलु फोनना होनानै दै गुदुंबो सारना होदोंमोन आरो बुथारनोबो धमकी होयोमोन, जायनि थाखाय अनिमा प्रजाया गोब्राब जोखोम जादोंमोन आरो पुलिस केस होनाय लेखायै पुलिस बिफाना एएसपि सुभालक्ष्मी दुत्ताखौ खानो थाङो। नाथाय बिथाङा खारखोमानानै दंमोन। नाथाय गावनो सानब्रै खारखोमाना थानायनि उनाव गावखौ शिबसागर पुलिस बिफाननो गथायो। पुलिस बिफाना बिजिरसालिनिफ्राय सानब्रै सोंनाय फिननाय लानो थाखाय पुलिस आवथायाव बिदोंमोनब्लाबो सानथामनि थाखायल' पुलिसनि आवथायाव दैथायहरो। माइक्र'फाइनान्स लाग्राफोरनि थाखाय दुखुनांथावना खौरां। नोंथाङाबो माइक्र'फाइनान्स लानानै आसाम सोरखारनिफ्राय रेहाय मोनदोंमोन नामा? माइक्र'फाइनान्सनिफ्राय लन लानानै आसाम सोरखारनिफ्राय रेहाय मोननायनि उनावबो नखर नखर सफैदों जिल्ला बेंगिरिनिफ्राय नटिस आरो रोजा रोजा सुबुंफोरा हालाय हाफाय जानांदों जिल्ला बिजिरसालिनि सिगाङाव। नोंथांमोननि नखरावबो थाबैनो जिल्ला बिजिरसालिनिफ्राय सफैनो हागौ नटिस। आसाम सोरखारनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि माइक्र'फाइनान्सनि लनफोरखौ रेहाय होजोबनाय जागोन होनना बिसायख'थि फोसावदिङाव फोसावदोंमोन, नाथाय बिसायख'थियाव देरहानानै लनफोरखौ रेहाय होनाय जादोंमोन। बेनि थाखाय रायजोनि गोबां रायजो राजाफोरा गोजोननाय मोननायजों फोरमायदोंमोन। नाथाय दा बेबादि बिजिरसालिनिफ्राय नटिस फैनाय रायजोनि गासै लन लाग्राफोरखौ दुखु मोनहोदों आरो गिनाय सोमजिहोदों। रायजोआव जेसेबां सुबुंफोरा माइक्र'फाइनान्सनिफ्राय लन लादोंमोन, बिथांमोना जेरैखि जायाब्लाबो लनखौ फिदिंफिननो नांगोन होनना बिजिरसालिनिफ्राय खौरां ओंखारदों होनना मिथिनो मोन्दों। रायजोनि सिङाव थानाय सोरखारारि फोरोंगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दुर्गा फुजानि सिगांनो रायजोनि दाब दाब ओनसोलनि फरायसालिफोराव फोरोंगिरि महरै साख्रि मावनाय फोरोंगिरिफोरा गुबुन दाबसे फरायसालिनिफ्राय गुबुन दाबसे फरायसालिसिम एबा ट्रेन्सफारखौ लानो हासिगोन। बे बाथ्राखौ फोरमायदों आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रेनुस पेगुआ। मख'नो गोनांदि गहपुराव गोदानै गायसनजानो गोनां कनकलता मुलुगसोलोंसालिनि थाखाय सनिबार सानखालि कलबारि 1 नं दलहायाव हा नायगिदिंहैनाय समाव बे खौरांखौ फोसावो। बावैसो सिगां आसाम सोरखारनि बिधान सभायाव फोरोंगिरि ट्रेन्सफार आयेनखौ सोदांनाय जादोंमोन। MCLA बिथां प्रेस मोसाहारिनि गोख्रों बिबुंथि बिटिआर गोजोन गोरोबथानि सायाव। बिथाङा बुंनाय बादिब्ला बिटिआर गोजोन गोरोबथाया मोजां जादोंब्ला हारिनि थाखाय सोमावसारग्रा बारग' NDFBनि सेंग्राफोरखौ दिनै बेबादि गोदाव सोराव खालामनो नाङामोन। मुंख्लं नखरफोरा जेरैबायदि मोननांगौ बेबादि मोननांगौमोन। थाखा फैसाखौ रां बावजायाव लाबोनो हायो, नाथाय बिथांमोना होनो हाया। दिनै बर'नि मोनथाम गोरोबथाया मुंख्लंफोरनि थाखायसो जादों। हारिनि थाखाय सोमावसार सुबुंफोरखौ मान होआब्ला, बेबादि गोदाव सोराव खालामबाय थायोब्ला, बै गिदिर गिदिर बिबुंथि होग्रा सुबुंफोरा खौथि खौथि रांनि बिगोमा जायोब्ला, अब्ला हारिनि थाखाय सोर नांनो ओंखारबावनो आरो बिथांमोननि दैदेननायाव बेबादि सोलिबाय थायोब्ला रावबो हारिनि थाखाय नांग्रा ओंखारबावनाय नंलिया होनना खौरां बिजोंनि गेजेरजों गोख्रों बिबुंथि होदों। क'क्राझार सोरखारारि फरायसालिमानि NCC हान्जाया मैया खनसेल' बाहायजाग्रा प्लास्टिक बाहायनायनि जुहै नुजाथिनाय बोस्रांग' हायि गेब्रें होनायखौ लानानै क'क्राझार सोहोरनि माखासे नोगोरारिफोरजों लोगोसेनो गासै रायजो राजाफोरखौ प्लास्टिक बाहायनायनि सायाव सांग्रांथि होनो थाखाय क'क्राझार सोरखारि रुपुनाथ ब्रह्म देहा फाहामसालिनि लांगोनायाव मोनसे फावथिना दिन्थिनाय हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना बेखौनो फोरमायनो सानदोंदि आथिखालाव जों बाहायनाय गासैबो मुवाफोरा प्लास्टिकजों बानायजानाय, जेरै दै बथल, चिप पेकेट्स, डिश, दै लोंग्रा गिलास, प्लास्टिकनि जलंगा, मुवा लाग्रा बेग बायदिफोरा। बेफोर मुवाफोरखौ खनसे बाहायखांनानै जेराव मेरावनो हायाव गारोब्ला बेफोर मुवाफोरा हाखौ गोबां बिबाङै गेब्रें होयो आरो जिब जुनारनि आदार जिनज्रियाव हाबोब्ला जिब जुनारा थैनोबो हागौ। प्लास्टिकफोरा सेवनो रोङै मुवा। बेफोर सेवनानै हा महर मोनफिननो थाखाय खमैबो 300 निफ्राय 400 बोसोरसिम सम लायो। बेनिखायनो सेवनो रोङि मुवा प्लास्टिकखौ सानफ्रोमबो खम बाहायनाय आरो गथायनानै डास्टबिनफोराव गारनांगौ। बेफोरबादि समाजारि सांग्रांथि होदोंमोन क'क्राझार सोरखारारि फरायसालिमानि NCC हान्जाया।
माब्लाबा जों जोंनि समाजाव नुनो मोनोदि फिसाया गावनि बिसि देहायारि सान्थियारि साजा होनाय, नाथाय बे खेबाव उल्था जादों। बेबादि मोनसे जाथाय जादों जोंनि आसाम रायजोआवनो। सासे फिसाया खौरां बिजोङाव अजद होनाय बादिब्ला गावनि बिसिया न'नि सिङाव मोनसे महर आरो न'नि बाहेराव मोनसे महर दिन्थियो। बिसिया फिसायखौ अयनाय खालामो, रायो आरो देहायारिबो साजा होयो होनना खौरां बिजोङाव अजद दिखाङो। बेबादि बिसिनि अयनाय खालामनायाव थानो हायैनि खौरां बिजोंनि गेजेरजों गावनि दुखु साद जारलाखौ फोरमायदों आरो बेबादि अयनाय खालामबाय थायोब्ला 24 घन्टानि गेजेरावनो गावखौ फोथैगोन होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। समाज बिजोङाव माब्लाबा मोनसे दोलोनि सुबुंफोरा गुबुन मोनसे दोलोनि सुबुंफोरजों नांज्लाय खमज्लाय खालामनाय एबा गाग्लोबलायनाय नुनो मोनो। नाथाय बे खेबाव आलादा। इउपिपिएल दोलोनि मावथिफोरा गावजों गावनि गेजेरावनो बुलायलायनाय मोनसे जाथाय जादों। गरामारा प्राइमारि इउपिपिएलनि आफादगिरि अक्षय बसुमतारीखौ गाज्रि रोखोमै गाग्लोबदों। सालबारि बियाबनि सिङाव थानाय गरामारा रुपहि भिसिडिसिनि चेयारमेन आरो मेम्बारफोरा गरामारा प्राइमारि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि अक्षय बसुमतारीखौ गाग्लोबदों। मोनसे दोलोनि सुबुङानो गावजों गाव बेबादि गाग्लोबलायनाय जाथाया सोमोनांहोदों प्राइमारिनि दैदेनगिरिफोरखौ। मख'नो गोनांदि थांनाय समाव गरामारि भिसिडिसिनि मासिगिरि राजेश नार्जारिया समाजारि बेरेखा हाबा मावनायनि थाखाय गरामारा प्राइमारि इउपिपिएलनि आफादगिरि अक्षय बसुमतारीया राजेश नार्जारिखौ चेयारमेन मासिनिफ्राय बोख्लायनांगौ दाबि दिखांदोंमोन। बेखौ लानानैनो मैया दावराव सोमजिदोंमोन होनना फोरमायदों अक्षय बसुमतारीया। गाग्लोबनाय सुबुंफोरा फारियै गरामारा भिसिडिसिनि मासिगिरि राजेश नार्जारि आरो मेम्बार निकुन्ज रामसियारि, प्रणब मुसाहारि, रातुल रामसियारि, दुखा बसुमतारी बिथांमोना जथायै लोगो नांनानै गरामारा रुपहिनि प्राइमारिनि आफादगिरि अक्षय बसुमतारीखौ गाग्लोबदों होनना खौरां बिजोङाव फोरमायदों। बे जाथायखौ लानानै बिटिआरनि खुंगिरि मानगोनां प्रमद बर'निसिम गोख्रोङै खावलायहरो, बेनि सायाव राहा लानो आरो बिसोरखौ एफआइआर होनाय जाबाय होननाबो खौराङाव मोननाय जादों। बर' सावथुन नायनो मोजां मोनगिरि बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। रोदा मुंनि मोनसे गोदान बर' सावथुन ओंखारबाय। आरबि फिल्म प्रडाक्शननि दारै दिहुनजानाय रोदा मुंनि सावथुनखौ नायनो थाखाय बर' सावथुन अनसायगिरिफोरनि होंगो दोंगो बाना। आरबि फिल्म प्रडाक्शननि गोदान सावथुन रोदानि दिन्थिफुंनायखौ थांनाय 9 सेप्तेम्बर खालारखालि रामफलबिल रुपनाथ ब्रह्म गोसोखां फोथाराव बेखेवनानै होनाय हाबाफारियाव गोबां सुबुंनि होंगो दोंगो बाना जानायखौ नुनो मोन्दों। आरबि फिल्म प्रडाक्शननि बिगोमा रिया ब्रह्मजों लोगोसे बर' सावथुन मुलुगनि गोबां गोदान आरो गोजाम महरगिरि बिथांमोनजों आरो गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि सानसुमैफोरा प्रिमियार दिन्थिफुंनाय हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। दिनैनि खौरांफोरा एसेनोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।